Good evening guys, बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। So guys, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। So guys, बे भिडिअआ गोदोनिसो 30 बोसोर सिगांनि भिडिअ बियो। So 30 बोसोर सिगां जोंनि बर' आइजोफोरा मोनसे जोंनि बे जेनाखि बर' ट्रेडिशनेल डान्स बारदै सिख्ला बे मोसानायखौ माबायदि मोसायोमोन आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनो सानदों। So guys, आं बे भिडिअ क्लिपखौ मोनदोंमोन। So बेखायनो आं जाहाथे गोमालाङा बेखौ आं आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दैथायहरनो सानदों। So guys, अन्नानै बयबो सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो। So 1990 मायथाइनि भिडिअ बियो। So बर' आइजोफोरनि बारदै सिख्ला मोसानाय आरो बर' जोहोलावफोरनि सिफुं दामनाय, खाम दामनाय। So नायलांबाय थादो गाइस, आं भिडिअखौ देखायनोसै। So जोबजासे नायथार आरो साबस्क्राइब खालामदाव प्रेस दा बेल आइकन। आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन।
भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो स' गोजोननाय मोन्दोंब्ला अननानै बयबो कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामदार। स' बेनोसै गाइस, आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन। स' गाइस बेनोसै।